महाराजा बिलिब्रेकम वेलफेयर सोसाइटी हॉस्टेल तै तुलसीपति हॉस्टेल तंगwi रोंसुरंगै तंनाय रोंसुनाय जोग्राव तिनि जुन तालनि नैथि सालमारि सांग्रां साल फुंनि दामथिसे हायतामनि जरावा आसामसा बहक साजागै जिबिसा खामनोगात्रांनो नांखा दिएमनि खुक्तै सायमामा जराते खरक जि बाहाय रोंसुरंगै जोग्राव जिबिसा खामनोगा क्लाइजाक तै खरक बातिके अंडर ऑब्जर्वेशन जिबिसा खामनोगा बाक्साबा बेदमांखा बाक्साबा बेदमाया बाक्साबा फ्लोरनो क्लाइ सांनाजे तंनो नांखा अबाहाय कक्तमा माने थांगै सयका रोंसुरंगै मथा TSF ट्रेन मने यागुलो रोंसुङै साकदेरारनो थाकनाय मने यागुलो खोखेदनि साका तुमु स्कुलनि चाया तंखे स्कुलनि साकाव क्राक या प्रेसिजना उथुन तुमु हॉस्टेलनि चाया तंखे हॉस्टेलनि साकाव क्राक या प्रेसिजना उथुन अबाहायनो फुड डिपार्टमेन्ट एजुकेशन डिपार्टमेन्ट कोइका TSF रोंसुङै रगनि खुक्तै सावि मानखा खरकसा बुरि रोंसुङै जिनि मोखां फुलिजाक साखामिया इंटरनल प्रॉब्लम फानो अंगै मानो अबाहायरक पातै दङ फियाबा सिरिं अबाहायरनो काहाम खलायै चे दाजना उथुन हुनिबो कोइका सामुनि जारिनो तुमु Student बहक साजागै साकदेरावै तंखा हनगे फाइनाय सालो हॉस्टेलनि साकाव क्राक या प्रेसिनानि बागै क्राक या प्रेसिनाय TSF नि साका टाउन कमिटिनि इंदै नाइखेमानि जीबी हॉस्पिटल जों खबर माखा चिनि हॉस्टेलाव दंनाय बुरै 11 जन स्कुलाव बुजंगाल सपरि दंनाय रक सडनली बरकनि एकलगि हेल्थ इश्यू या कोनै बरकनि बखरक साजागो बहक साजागोते बगनि बोन्स रगो पेन खायो बरक साबगनि बोन्स रगो पेन खाय दंगो सो 11 जन बुरैनि एकलगि आमति इंसिडेंट माने अमतो इंसिडेंट निमायाब्ले अमो सियर अमो कुनो रिजन दंनाय सडनली 11 जन बुरैनि अमति माया देसि बरक बाय कम सावै जों सायमांगा लास्ट टाइम बरक हॉस्पिटल फाय हागे एडमिट नि थांजाक अमो बरकनि सेकेंड टाइम सो आरो नों जदि एजुकेशन डिपार्टमेंट नि इंगिजिनि सीएम फायनाय थांबायका सो स्ट्रिक्टली एक्शन ना हाथाय याखेबाबो बिनि एजुकेशन डिपार्टमेंट नि बिनि स्कूल ऑफ फॉल्ट दंखाय बिनि स्कूल नि अथॉरिटी ऑफ फॉल्ट दंखाय बुजंगाल से एक्शन ना थाय इफ हॉस्टेल चामुंगो फॉल्ट दंखाय बरक साव बंग जों संगा तांबायनो रं माइजाका थुंबो बरक साव जों दालबाय जाओ के दालबाय माइजाल कुनो फॉल्ट दंखाय गाय बरक नि अचा माने शेड्यूल न आबनो चेंज खलाय जाय आबनि कोरे बजो 11 जन खरकसा आलगा जागाव दंनाय हॉस्टेल दंनाया के जों मुखा अब्रैनि बिनि आमति अ बहक साव बेरें साव इशुया बिनि हिंगागै इम्यूनिटी सिस्टम को खामनायनि बागै बिनि फीवरनि बागै बिनि सिनिसे फीवर फियाबा बिनि फीवरनि बागै बसा लुमजाकनि बागै बस मिनसे अर सपायो ते 10 जन सपायनाय नि बिसिंगो खरकसा बुरै क्लास 9 नि नायबो बिनि नुखा मोखांसि फुरसावै पुलिस हाजाक बरकनि बुरै बरक रंनि पर्सनल गिलामा तंगो जे पब्लिकली बरक सारा गया के बरकनि अ प्रॉब्लम रक साबो सायमानाय बरकनि वार्डन रक आबो नायथाय प्लस अ बुरैनि आम हायके तांगे मोखां फुलुइ दं बता हॉस्पिटल बो सपायजो बने बक साइ दंगो बिनि इंटरनल कोनो डिजीजन तंहागे आबो साबो नायनाय आबागे आं रिक्वेस्ट खालायो हायर अथॉरिटी रक जेहेतु जों निवर फाइनाल फैका एरिया नि एमएलए बो फाइनाय थांबायका के एमएलए एंथों चिनि एजुकेशन मिनिस्टर एंथों फूड डिपार्टमेंट नि होते डॉक्टर के अमनि बागे बर एक्शन ना हरे जतो सॉल्व खायदा आसुनो बेलेन हामबाय जों दिनै खबर मांखा गार्ल्स बयज स्कूल नि स्टूडेंट ताय बर हॉस्टेल दंमानि महाराजा बिलिब्रेकम वेलफेयर सोसाइटी नि हॉस्टेल दंगै परि दंमानि आसुमसा बर स्कूल थांपुरु गंगै अफलाइ जे बखर साजागै बर बेले क्रिटिकल कंडीशन लाइखा गे बंगनो लगे लगे स्कूल नि अथॉरिटी बंगनो जीबीओ हाई एडमिट खालायफैगा 11 जन हाई स्टूडेंट्स जों हाई दिनै बंगनो बर मालाय फैगा हाई मालाय जों सायमाखा जे बर चामानि थेका बंनि ओंनि मानो बंग चामानि थेका फन फुड पॉइजन फन ओंनि खाना गे बाक्सानि साव के खुलुम दं होन बखनाका खुलुम ओंनि बर बखर मिहिम जाखा बहक जे साजाखौ गे अमरकनो जों दिनै बर हाई मालाय हैका अमन सानाय जे हॉस्टेल जेहेतु बर टंगि चाय परि दंबा जेराय रक 12-13 बोसोरनि स्टूडेंट्स गे बरंनि चामारकनो जाते हॉस्टेलनि फासिंथि किचा गाहाम फोरोंखाय नायै चारना हंथुन ताम हंखाय अमत खरकसानि लाइफिया और गोबां स्टूडेंटनि लाइफ दंगो गमरकनो तै जों दिनै जागा हाय बर मालाय फैया हंखाय जों बसखां सालो बंनि लगी तंनाय बंनि साक जे चाय साक जों बंग लगी तंनाय जों बंना कबरी खालाम आजा खोनामा दङ साका Sebut महाराजा बिलिब्रेकम हॉस्टेल किनिया तुलसीपति मोखांनि खानाव आं मानसिफ्रा तुलसीपति मोखांखौ दङ तुलसीपति आरो बुदा आमहाय तुलसीपतिनि खरसा दङ आरो फाय माइजा खाथिमाय जों तुलसीपतिनि खरसा दङ खानाका जों अमनो डाक्टरनो क्वेश्चन लायका जे जेहेतु बाकी 10 जन तो बर एमबी वेलफेयर सोसाइटी नि आजागानि चामुंनि थेका नि फान मांखाना तै खरकसाले तुलसीपतिनि बो बाहायके इंखा डाक्टर सावमो रिपोर्ट नखैरा
report na sing ching answer ni amoni answer sing kri ko hone sau আচ্ছা তুমি যদি রিপোর্ট খাইমি আহংকাং প্লাই রং যদি হসল অথবা যদি দোসুন কাং নকনা স্টেপ না টিএসএফ guys jeng TSF jeng student ni bagai khorangti sana bagai jeng ready agi bo ready tak bo ready no jodi hostel ni oda gapel ti tong hangkai jeng hostel ni against jeng khorangti sana jeng bad dong nai jeng food department tai education department no jeng omonoti jeng memorandum deputation nan jeng omonoti bad dong nai omon buskang salo jeng yakri sana যে নংনক তামো মানছক যে জায়গা সিএম ফাইথাঙ্কা আ জায়গা বড় অ্যাকশন নানে দে haklayo o jaga CM phaithangka jehetu food department jehetu ni education department chin CM ni yago engkai CM phaibong no malai thaka CM kogri klang thaka CM to tam kogri ka sing krei teba sing haklayo je omoni justice manan student dok jodi food chaman theke jodi omoni food poison ngi tong engkai hostel ni age so CM action nanang sun hani ching kobo